हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे इन्टारेस्टिं खोथा आरो मिथिनो गोनां खोथा नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे गोबां पुलिस बिबानगिरिफोर नुनो मोनबाय, नाथाय दारि गोलाव लानाय नुवाखैमोन जानो हागौ। बेयो हिन्दु एबा मुस्लिमनि जायखिजाया जाया मानो जों नुवाखै, आरो आसाम एबा गुबुन गुबुन रायजोनियानो जाया मानो नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ, आरो नुदोंब्लाबो सोरमोन बिथाङा बेनि सोमोन्दै जों सानफेराखै जानो हागौ। दा बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुगोन आरो बेखौ नोंथांमोना फोरमानबो नुनो मोननाय जागोन। दा बेयावहाय नुगोन जे मोनसे जाथाय, आरो बे जाथायनि सोमोन्दै नोंथांमोना नायलांदो। जाथाया जादों उत्तर प्रदेश रायजोनि, आरो उत्तर प्रदेश रायजोनि रमाला पुलिस स्टेसननि होनदों। दा बे थानानि सासे साब इन्सपेक्टर एबा दारगा बिथाङा गोजौ बिबानगिरिनि खोथा गैयालासे एबा मानियालासे, गनायथि गैयालासे दारि गोलाव लादोंमोन होनदों। नाथाय बिथांनि दारि गोलाव लानाया आयेननि बेरेखा जादों, आरो बेखायनो बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होनदों। आरो बिथांनि मुङा जादों इंसार आली मुंनि सासे साब इन्सपेक्टरमोन होनदों बिथाङा। दानिया नोंथांमोना सावगारियाव नुदों, बे माखासे जाहोननि थाखाय नोंथांमोननो आं बेखौ ब्लार खालामना होनाय जादों। बेनिफ्राय नुगोन खौरांनि बादिब्ला बिथांनि दारि लानायखौ नुनानै बिथांनि एसपि बिथां अभिषेक सिंहआ गोबां खेब दारि गोलाव लानायखौ बादा होदोंमोन होनदों, नाथाय बिथाङा मानिनानै लायाखै होनदों बिथांनि बादा होनायखौ, बा गावनि सेनियरनि बादा होनायखौ। आरो बिथांखौ गनायथि लानानै दारि लानोबो खावलायनाय जादोंमोन होनदों, नाथाय बेखौबो बिथाङा मानियाखै होनदों, गनायथि लानाय जायाखै होनदों। नाथाय बिथाङा बेफोरखौ मानियाखैमोन, बेखौ खौरांगिरिनि सिगाङाव एसपि बिथाङा बुंदों होनदों। दानिया बेफोर गासै खोथाखौ मानियैनि थाखायनो साब इन्सपेक्टर एबा एसपि बिथाङा साब इन्सपेक्टर बिथांखौ सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस बिथाङा बिबाननिफ्राय बोख्लायबाय होनदों। दानिया फारसेथिंजाय पुलिस बिबानगिरिफोरा दारि गोलाव लानायनि मोन्थायखौ गुबुनफोरा रावबो मोनाखै, खालि सिख धोरोमारियाल' मोननो हादों होननानै बेखौ एसपि बिथाङा बुंनानै होदों होनदों। आरो बेखौ जोंबो मिथिगौ, गोबाङानो मिथिगौ जे सिख धोरोमनि मानसिफोराल' बेखौ लानो मोनो होननानै खोनानाया नंगौ। नोंथांमोनाबो नायबा नुनो मोननाय जागोन, आरो बेखौ एसपि बिथाङा बुंदों होनदों। आरो गुबुना लायोब्लाबो बेखौ माबा मोनसे जाहोननि थाखाय लादों ना मादों, बेफोर गासैखौबो बाथ्राफोरखौ गनायथि लानानै पारमिसन लानायनि गेजेरजोंसो बेखौ लानो मोननाय जायो होनदों। नाथाय बिथाङा बेखौ मानियाखै, एबा बेबायदि गनायथि लायाखै आरो बादा होनायखौबो बिथाङा मानियाखै होनदों जा साब इन्सपेक्टर बिथाङा। बेनि थाखायनो बेखौ सासपेन्ड खालामनाय जादों होनदों। दा बेयाव खौरांखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक मोननाय जागोन, बेनि गेजेरजों चेक खालामनो हानाय जागोन। बेखौ नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय, मानो होनबा नंगौ नङा नोंथांमोनहा चेक खालामनायनि गोनांथि दं। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।